Này mình thăm. Lokaya, masa lokaya? Kalau kebar, bor lepetin background video lagu per. Kalau kebar thangnya video susun aja, nggak sih mencekat noam ba. Tuang pun file lagu per nih ada James Line no. Nih bisa baik. Dah mengajarkan dia program. Uka apa lo? Ses deh. Kalau berjalan saya mana video sih kan video angga mana kini ani mukan kedekai mana face reveal tak pakai mana. Dari face reveal tak baik. Deh terus yang lalu dekai kesenang deh. Tuh ang bikin mana ini bisa baik kamotel. Ini bisa baik setiap. Laga oke nih. Das. Everybody dauka video kamu nih. Bener nih. Setiap hari bener. Ini yang daymu sangat nah. Mana singer artis per abor nih artis per apa sih gue nih. Tuh nih. Ada masak leh oke ya. Masak lo kayak. Mulas nih. Laga. Baisago. Official berapa live? Official berapa? Official. Akalan official. Sabai. Ada. Abang mama. Udah kan lagi ber. Kau mana ya? Dah kurang. Ni mama jaga sini. Gan ke budak nang mele. Gan an do copyright do mama jaga ada. Ni orang pun ayam mana artis pun agak khusyuk na. Ni. Bara pak lah ni bara. Masada, zone masada ada. Dunia kan tinggal lebih. Serba kamdeng video, serba kamdeng editing. Aku sih. Kalau pernah bara nih, bara yang baik. Dasar mas sudah bir. Berarti mana? Blogger guza. Ayo, mah virus lebih salah. Be mobile ane mah virus biar. Neng sersu. Gas sih mobile ane mah virus biar. Ya guys, गोजोननाय मोनदों संसार जानाया गोरलै नङा गासैबो मिथिखागौ नंगौना नङा दा उन्दै समाव संसार जानायफोरासो मिथिगौ बिसोर माबायदि संसार जादों आं सानो उन्दैथाराव संसार जाना दिनै आं उन्दैथाराव संसार जानाय मोनब्ला दिनै आं सासे डक्टरेट लोगो मोननाय नङामोन दिनै आं गोबाव सम थानानै फैबाय संसार जायालासिनो धैर्य हमनानै फैयै भगबान आंनो ओरैबायदि लुफावना होदो माने सासे डक्टरेट मोननाया सहजनि बाथ्रा नङा आं दाख्लै बावै पाठशालायाव थांदोंमोन जोंनि बर'फोराथ' मा डक्टरेट मा बेनिथ' जेबो इज्जतआनो गैया नाथाय पाठशालायाव जों सानैजों हाबानि बाजार बायनायाव सासे हारसा दखानि मोनसे सानैजों मा हाबानि बाजार जानाय बेखौ नायबाय आरो नों मा बे होनबाय आं डक्टरमोन आंखौ सोंबाय नों मा आं कर्सआव मावो डिफेन्सआव ओमफ्राय जों सानैबो ओंखारबोबाय जोंखौ लेंहरबाय आरो बे हारसा बोराया लेंहरनानै गांसे डायरि खालामबाय डक्टरेट सासे
बोरै जाखो डक्टरेटआ बेखौ बोरै लोगो मोनो आरो बेखौ बोरै लोगो मोनो बेखौ बुंबाय सासे डक्टरेट मानसिया जों बेसेबां मोजां रायलायदों नोङो जों बेसेबां सनमान होदों सासे दखानिखौ बे माने गुबुन हारिनि सासे डक्टरेटआ मा गुबुन हारिया बिराद मोजाङैनो नोजोर होना नायो जोंनि बर'आव सोर डक्टर सोर मा जादोनायाथ' गोजाननि बाथ्रा बाट मानसिखौ ओरैबायदि गाज्रि माबायाव खिन्थिनो नागिरो माने बेनिबो हिंसा थागोन आंनिबो हिंसा थागोन दा फेसबुकआव गोबां दावराव जादों जों सानैनि सरसाखौ लानानै आं गोबां बाथ्रा बुंगोन दा मोनायाव दा नङा दा आं फंसे बाथ्रा बुंनि नोंसोरनि सिगाङावनो जेरै बर'खा रानि आरो बर'खा रानिनि हौवाया 8 बोसोर उन्दै आरो बर'खा रानिया हाबा जानानै फिसाय गैया थेवब्लाबो बर'खा रानिखौ दिनै हारसाफोरा सोरबा रायो नामा नोंसोरनो बुं रायो 8 बोसोर उन्दै बेनि हौवाया खिन्थु बर'खा रानिया हाबा जानानै हौवा गैबोयो खिन्थु हारसाफोरा रावबो राया दिनै सासे डक्टरेट मानसिखौ लानानै जोंनि बर' समाजनि गेजेराव ओरैबायदि फेसबुकाव सरसा खालामदों जेम्सआ मानो मोखां देखायनो हायाखै आरो आं मानो मोखां देखायनो सासे डक्टरेट नंगौ नङा आं बे सासे डक्टरेटखौ मानो आब्रुथि गैयै फेसबुकाव नाम लिरजाहोनो सासे डक्टरेट मानसिखौ सासे डक्टरेट बिमुं मोननाय मानसिखौ आङो फेसबुकाव मानो गाज्रि नाम लिरजाहोनो बे जानला मानला उन्दै गथ'फोरदो माने ओंथि गैयै आब्रुथि गैयै बानाय सासे डक्टरेट दिनै बर्मा कलेजनि स्टुडेन्टफोरा मोनथिगोन 3 बोसोर बर्मा कलेजाव 8,000 टाकायाव मावनाय मानसि बेसेबा खस्थ' रुम भारा थोआ थेवब्लाबो गावनि माने माबाखौ लानानै फैसायानो मिलाया थाइसेबो थोआ दखना बायनोबो थोआ 8,000 रुम भारा जानाय 3 बोसोर मावदों न'आव रावबो गैया बेनि काहानि बेया न'आव रावबो गैया बेखौ उनाव गावनो खोन्थादो बेखौ सोर फेदेरनाय मालानि समाव बेनि बिमा बिफाया मा जालांनाय बहुत काहानि दङ बेहा जोबोद दुखु गोनां बेनि काहानिया जाबाय आंनिफ्राय सुइस अफ जायोबा नोंनिजों लालि नै मोनथाम आल्ट्राजों नै मोनब्रै नोंखौ खुसि जाबाय दारि